Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ हरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ आं दाख्लै लकडाउननि टाइमावनो मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन बे भिडिअआ जाहैबाय चाइनिज एप 59 ना 60 ता बिदि चाइनिज एप बेन खालामदों इन्डियानि गभर्नमेन्टआ स बेयावहाय जोंनि हिन्जावसाफोरनि फेभरेट मोननै माखासे माने बांसिन आरोना 99% सिख्लाफोरनि फेभरेट मोननै मोनथामसो एप बेन जादों बेयावहा जाहैबाय टिकटक लाइकी माखासे हौवासाफोराबो लाइक खालामो बाट आंनि थाखाय आरो आंजों जाय लोगोआव दङ जाय आं मोजां मोननाय एपखौ मोजां मोननायबो ओंखारनो हागौ बे एपआनो जाहैबाय क्लाब फेक्टरि ओमफ्राय मोनसेया शेइन मानो थाखाय मोजां मोनो होनोब्ला बेयावहाय चिप प्राइसआवनो बिराद मोजां क्वालिटिनि ड्रेस मोनो आंनि मथे सरि बार्थडे पेक जानायनि सिगां भिडिअखौ स्टार्ट खालामना लानोसै स नोंथांमोना नायनो इन्ट्रेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ बिदिब्ला नायलांबाय थादो जोबजासिम ना मा होनो थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै स आं दायो बुंनो नागिरनाय खोथाया जाहैबाय माने बे शेइन आरो क्लाब फेक्टरियावहाय बिराद चिप प्राइसआवनो बिराद मोजां मोजां ड्रेस मोनो बेखौ एसे जाय बिथांमोना एसे वेस्टार्न ड्रेस गानो बिथांमोना मिथिगोन बिथांमोना बेयावहा जुदि मा होनो शपिं खालामनोबा बेखौ मिथिगोन ओमफ्राय माने आंनि थाखाय आरोना आंनि थाखाय इट डाजन्ट मेटार जे बियो ब्रेन्डेड नंगौ नङा बिदि माने आं चुज खालामनाय ड्रेसा मालाबा ब्रेन्डेडबो जानो हागौ मालाबा नन ब्रेन्डबो जानो हागौ मानो होनोब्ला आं माने प्राइसखौ नायनानै ड्रेस बाया जुदि क्वालिटि बेनि जिथु डिजाइन बेखौ जुदि आं मोजां मोनो बिदिब्ला आं खम दामनि गस्लाबाबो गानो एक्चुअलि आङो दाम गोसानिबो गस्ला गानो खम दामनिबो गस्ला गानो किन्तु माने मा होनो एसे आं सानो आरोना माने आं एसे बुंद्रायना लानायसो जागोन नामा मिथिला बाट आंहा एसे फेशननि बागै एसेबाबो नलेजआ दङ आरोना जेनेबा नोङो जुदि जिन्सखौ ब्लु कालार गानदोंबा गस्लाखौ मा कालार गानबा माने मेट्स जागोन मा कालारनि शु गानबा मेट्स जागोन बा फ्रक गानोबा माबायदि सेन्डेल माबायदि हाइ हिल गानोबा माबायदि गानोबा मेट्स जागोन बेखिनि नलेजआ एसे दङ स बेयावहाय आङो बेखिनिखौ मेट्स खालामनानै गाननायावहाय फेसबुकाव पस्ट होनायाव माखासे आंनि हेटारफोरा शेयर खालामो जे बा नोङो ब्रेन्डेड गस्ला गानो नों गुवाहाटियाव मा खालामो नों गुवाहाटियाव पार्लाराव मावो नामा बिदिल' माने गुवाहाटियाव थाबाथाय माने गाज्रि खामानि मावनाय जायो बेबायदि नङा मिथिबायना एक्चुअल खोथाया ओमफ्राय मा होनो आरो आंखौ होनसिगोन आरोना बा इमान ब्रेन्डेड गस्ला गानो किन्तु बहुत खम मानसिया मिथियो जे गेमस्रि दैमारिया 200-300निबो गस्ला गानो मिथिबायना माने आं दहायनो बुंखादों मा आंनि थाखाय ब्रेन्ड नन ब्रेन्ड इट डाजन्ट मेटार माने मा स्टाइल एसे स्टाइलिश नुनाय जानांगौ गस्लाया आरो एसे क्वालिटि थानाय जानांगौ आरोना अब्लानो आं बायनो लाखायो माने बिदि नङा जे ब्रेन्डेडल' गानो खम दामनिखौ गाना बिदि नङा ओमफ्राय नै आं मेन टपिकआव फैनोसै मा होनो दाख्लैनि भिडिअ आं बुंदोंमोन आंहा क्लाब फेक्टरियाव 10,000नि आंहा माबा पार्सेल फैनांगौ दंमोन अनलाइन पेमेन्ट खालामखादोंमोन मानो होनोबा लकडाउनावहाय COD जाया देट मिन्स केश अन डेलिभारिया एक्टिभ जाया आरोना केश अन डेलिभारिया माने माबा नङा जायाखैमोन आरोना अलरेडि जों पेमेन्ट खालामबासो पार्सेला फैयो बिदि आरो ओमफ्राय शेइनावबो दंमोन आंहा शेइनावहाबो 10,000 बा एमाजनावबो दंमोन हा एमाजननिहाय एकदम माने मानडेनिफ्राय स्टार्ट जागौमोन आरोना बै स्ट्रिक्ट लकडाउना बाट आंनिया मानडेआवनो फैगौमोन पार्सेला अलरेडि गुवाहाटियाव मोनफैखाबायबो देखायखादोंमोन माने आं ट्रेकखौ नायदोंमोन आरोना किन्तु फैयासै बियो माने बे फार्स्ट दिना लकडाउन जानायावनो गुवाहाटियावनोखा अब्लाबो फैयासै जि दुखु मोनबाय आङो बा रिफान्ड जाबाय माने फैसाखौ बिसोर हरफिनबाय आरोना बिदि ओमफ्राय आं सानदोंमोन आरोना सेस आंनिया फैसाया दैयावनो थांसिगोन क्लाब फेक्टरि आरो शेइनाव अर्डार खालामनाया बाट मा होनो फैबायब्रा दाख्लै आं जेथिया न'आव दङमोन दिनैयो जुलाइनि दिनै खै थारिख 19 हो आङो बे पार्सेलखौ अर्डार खालामदोंमोन दा जुननि 28-29 बेबायदियाव माबा अर्डार खालामदोंमोन आरोना आङो क्लाब फेक्टरि आरो शेइननिफ्राय ओमफ्राय बेयावथ' अलमस्ट माने 1 मान्थसो लाखायो आरोना फैनो थाखाय दाथ' आरो लकडाउनबो बाट मालाबा जेनेबा 20 days 15 days बिदियाव फैयो ओमफ्राय आं सानदों आरोना गैला दे आंनि फैसाया दैयावनो थांखाबाय फैनाय नंखाला पार्सेला बिदिनो सानदोंमोन आरोना आङो ओमफ्राय दुखुबो मोनदोंमोन क्लाब फेक्टरि
SHEIN, one of my favorite shopping app. दुखुबो नांदो बिराद किन्तु आंहा आरो फेभरेट शपिं बिदि अनलाइन एपफोर दङ आरोना बेयावहाय मा दङ जारानि गस्लाफोराबो बिराद मोजां बाट एसे एक्सपेन्सिभ आरोना बेयावहा ओमफ्राय आरो माबाया मोजां मा होनो फेशन नोभा प्लस जारा बिराद मोजां गस्ला मोनो बेयावहाय किन्तु चिप प्राइसआवहाय क्लाब फेक्टरि आरो SHEINआ मोजांमोन आरो बाट मा खालामनो मोजांनि थाखायनो जाबाय जिहेतु इन्डिया आरो चाइनानि गेजेराव माबा माबि जालायगासिनो दालाय सुलायना बेखायनो ओमफ्राय मा होनो खोथाया जाहैबाय आंनि पार्सेलफोरा मोनफैबाय माने आंथ' न'आवसो दङैमोन ना लकडाउनावहाय ओमफ्राय सिकिउरिटिया कल खालामनानै आरो मा होनो बे माबा कड थाङोना मा कड होनगोन बै बिसोर पार्सेल होफैबा कड फैयोना बेनि थाखाय कल खालामबाय आरोना ओमफ्राय आं शक जाबाय आरे बबे मोनसे आंनि मा पार्सेला फैखो इदि होननानै क्लाब फेक्टरि ना होननानै ओमफ्राय मबाइलाव माने मेसेजखौ नायनोबो हरदो आरोना आङो ओमफ्राय उनावहाय बे बुंबाय हय बायद' क्लाब फेक्टरि पुरा पार्सेल আহিছে इदि होननानै ओमफ्राय आं खेबनै खेबथाम सोंबाय आरोना क्लाब फेक्टरि হয় নেকি क्लाब फेक्टरिथ' केनेকুৱা আহিব পাৰে होननानै बुंबाय आरोना आं शक जाबाय आरोना माबायदि फायनो हागोन इदि होननानै ओमफ्राय उनावहाय मोनमारबाय आरोना स' मोननायफोरावहाय आङो शेयार खालामनो सानदों नोंथांमोनजों आं मा अर्डार खालामदोंमोन माने नायहा बे नङा बे नङालै बे सिगाङावसो अर्डार खालामखानाय ब्रासखौसो देखायदो दलथाना होमबा मा होनो रकाटाखौथ' खालामनाङालै खोनादो इयाव नांनो नामा मा होनो बे आंनि पार्सेलखौ जितु सिकिउरिटि दङना बियो लाखिना दोनदो आरोना किन्तु आं ओरैबायदि मानसि मोनसे बुस्थु मोनबाथाय आं खेवनानै नायाबाथ' गोसोआ गोजोनखाया ओमफ्राय आं बुंबाय मोर पार्सेल আহিছে তুমি ৰাখি কিনে থৈ দিয়া মই তোমাক গৈ কিনে মিঠাই খুৱাম দিয়া নাম্বাৰ ओमफ्राय मा होनना बुंबाय মানে सिकिउरिटियाबो নাই বাইদেউ মোক বিয়াৰ দুটা আনি দিব লাগিব आरोना बियार मोननै लाबोनांगोन आरोना बियार मोननै लाबोबासो पार्सेलखौ लायनो दोनगोन इदि आरोना ओमफ्राय उनावहाय आङो मोनफैबाय दिनैथ' ओमफ्राय बियार होआसै आरोना सेंग्रा मानसि मानो बियार लोङो ना बेखायनो आङो फैसा होबाय आरोना एसे सा खरसनि लाखिना दोननायनि ओमफ्राय मा होनो पार्सेलखौ फैबाय ओमफ्राय फैनाय लोगो लोगो आङो खेवनानै फट' हरनो होबायना बेखायनो खुला जाबाय आरोना नै बहुत बुरजा फैदो किन्तु आरो दंबावो SHEINनियाथ' फैयाखै SHEINनिया अलमस्ट 30 days लायोना दा फैथ'वाखै आरोना क्लाब फेक्टरिया नै आं शेयार खालामनो मा फैदों इमा दे बे खानायखौ रागायाव सिनफ्लांना लाबायना नै ओमफ्राय दा आंहा नेक्स्ट शुटिंनि थाखाय आंहा खानायखौ गोलाव नांगौना बेखायनो माहाथो मोननायखायनो बेखौ बायबाय र' नायनोबा आं देखायनो ना ओइ आंनिया माबा मोनसे टाइम फैखाबा खुगाया मेथाइया फैखायो आरोना मा धेमालि खालामबाय थारा ना र' नेले आयु आं हैदो खानायखौ लंबा मानो नुगोन ना गाज्रि जानांगोन ना नै खानाया बेसे गोलाव नेक्स्ट शुटिंआव आं हैदो खानायखौ लुगोन गामियारि सिखोलानो नै इखौ खन ओरैनो थाबाय थादो ओमफ्राय नेक्स्टआवहाय मा फैदों नेक्स्टआवहाय बे जाहैबाय लावदुमनो लगायगोन आं लावदुमनिया खर'आ माने लावदुम दुमथारना खानाय गैया बेहा बेखायनो नैबेखौ लगायनो थाखाय बिहरदो नङाले आं थगायदोसो आंनो लगायगोन माने बे जाहैबाय विग केप माने जों जुदि विग लागायो विग माने खानायनि जितु विग थायोना बे विगखौ लागायोबा खानाया डाइरेक्ट सोरबा मानसिया टाकलु थायोना जोंनियाथ' माने एसेबाबो दङ ना इयावहाय क्लिप्स मारिनानै लागायजायो विगखौ बाट सोरबा मानसिया खानाय गैया जायोना इ खानाय गैयि मानसिया केपखौ गाननांगौ जायो देट मिन्स थफै माने र' आं देखायना सानो माबायदि बेसे लानाय ओमफ्राय आं प्राइसफोरखौ मिथिला बाट बाराद्राय दाम गोसानिखौ बायाखै आं नै इदि आरोना ब्राउन कालारनि बिहरदोंमोन आङो बेखौ खर'आव गानना लाग्रोनांगौ आंथ' दा मादि देखायनो आंखौ नै इदि आरोना मोननै हरदो माथो मोननै नै इखौ खर'आव गानना लायो इदिहै उनाव नुगोन आं उनाव देखायगोन बेनि भिडिअ नांगौबा खिथाहरबानो जाबाय ओमफ्राय बेनि उनावहाय बे मा खेनाय मोनथाय बेबो खानाय फैलायबाय नै बे खानाया माबायदि थायो र' नायनो
ओमफ्राय नैबे खानायखौ जुदि आङो माबोरैहाय लागायो माबोरै माबायो बेखौ जुदि नायनोबा आंखौ कमेन्ट बक्सआव बुंहरबानो जाबाय बेखौ इउज खालामनाय मोनसे भिडिअ बानायनानै देखायना होगोन आं दै ओमफ्राय आरो नेक्स्टआव मा फैदो नायनो र' इयावथ' गैला ओमफ्राय नेक्स्टआवहाय नै बेयो फैदो नियन कालारनि नायनोसै आङो मामोन आइ शेड' दां आंनिबा दै Yes. No problem. आइ शेड' eyeshadow बिसो मायबा माखासे इ कालारनि गैयाना सेंग्राफोराथ' इदिनो होनखायो ओमफ्राय इखौ सोमावनांगौ जाबाय नोङो भिडिअआव ये मुझे चाहिए सेंग्राफोरनि गस्ला गांसे गांनै जायोना गावसोरनाव जोंनिया मेकआपनि बुस्थु बेसे नांगौना हुदा बिउटिनि नियननि बरियाखाना आं नेक्स्ट आयु बायनायसो फैदो दुखु मोनबायलै आं नायनाय बायनायसो फैदो हे मानि इदि जानांगौ इलाय आयु दुखु मोनसोबायलै आं है इदि हरो आरो गारियावनो फैनायाव बायबोबाय दां ना है दुखु मोनसोबायलै आं नै कालारखौ मोजां मोनदों आं इखायनो बिहरदोंमोन इ कालार थाबानो जाबाय दे नांखाला आरो इखो है इदि जानांगौ इफोरलाय मा आं साफा खालामनो हरना दे होमबा आयु आंनि फेभरेट आइ शेड' कालारमोन इयो ओमफ्राय नै दायो आंनि मस्ट फेभरेट आं नेक्स्ट एलबामाव गानगोन नैबेनो जाहैबाय नैबे हिला मा जाखो माबायदि होनदो बरिया ना इयो बारा दाम लायाखै 2500 ना 2000 ना मा ना 2100 इदि लादोंमोन 25000 सो होनफ्लांदों नामाब्रा 2500 नङाबा 2100 इदि लादों आरोना इयो बरिया ना नेक्स्ट एलबामाव गानगोन आं आंनि मोजां नुना नुहैखो मोजां ना ओमफ्राय नै आरो फिसा बुस्थुफोर हरदो इयो इखौ शुटिंफोरावसो गाननो आरामलै नै ओमफ्राय र' सोर था भिडिअ बानायनायाव हाल्ला खालामबाय थायो ओमफ्राय नै हुदा बिउटिनि आङो मा बिहरदोंमोन हुदा बिउटिनि आङो काजल लाइनार पेन्सिल नै बियो ओमफ्राय आरो नै बियो जाहैबाय मानि इयो रमान्टिक मेनि नै बियो बेखौ फोनबाथाय ना गुस्थियाव फोनखांनानै जेब्ला रानगोन ना रानबाथाय बेखौ बोखारनांगौ होमबाना गुस्थिया नेचारेल पिंक इयावहा कालार चुज खालामनांगौ आरोना आं मा कालारखौ लादों इयावहा रस पिंकखौ लादों आङो रेडबो थायो पिंकबो थायो इदि आरोना बाट आंनिया रस पिंक बियो बेखौ फोनखांनानै दसे थानानै रानहोनानै माने बोखारनांगौ होमबाना गुस्थिया नेचारेलि रस पिंक कालार जागोन आरो आंनिया गुस्थिया एसे सिगारेट सोमनायनि बायदि गोसोमना बेखायनो आं बेखौ बिहरदों नङाबा मानसिफ्रा सानगोन ना शुटिं खालामनायावहा मेकआप फोननो फैनो गेम्सनि गुस्थिया एसे गोसोम होननानै बेखायनो बेखौ बायदो आरोना आङो ओमफ्राय आरो मा दंबावो इबा मा बुस्थु इ आंनि गस्लासो आं गस्लाखौ देखायला गैला आरो दंबावो ना नै आरो इ मोनसे दंबावो क्या है ये सेन्डेलनिसो मोनसे माबा बिहर इयो मिसुग्राव फोननायनि बिहरदों आङो हे बेलाय माथो जाहा मामानि दखानावनो दंलै केटारसो नङा एसे बेलेग इयो ब्राउन कालारनि इयो मिसुगुरनि स' जाय बिथांमोना आंनियाव दाख्लै आं बे भिडिअखौ होनायाव बेन जानायनि जिथु एपनि भिडिअ होदोंमोन ना बेयावहा आंखौ बहुत कमेन्ट्स खालामदोंमोन आब' आंबो अर्डार खालामनाय दंमोन मा जागोनथाय फैगोन ना फैला प्लिज फैयोबा भिडिअ खालामनानै बिराद रिक्वेस्ट फैदोंमोन ना बेखायनो बानायबाय आं बे भिडिअखौ स' नोंथांमोनाबो सिन्था खालामनाङा फैगोन लकडाउननि थाखायनो एसे गोबाव टाइम लानो हागौ बाट फैगोन अलरेडि जुदि पे खालामखानायबा बाट केस अन डेलिभारिनि जुदि खालामदोंमोन बिदिबा फैनाय नङा खोमा आं बिबायदि मोनदों आरो
so thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो आं नोंथांमोननि रिक्वेस्टखौ लाखिदों जिहेतु आंखौ रिक्वेस्ट खालामदोंमोन बे भिडिअखौ बानायनो आरो मोनसे खोथा मा होनो आंनि जितु जिडि प्रडाक्शन आंनि बे गोदान चेनेल स' बेखौबो नोंथांमोना जुदि इयुनाव आंनि भिडिअसफोर आंनि बड' मिउजिक भिडिअसफोर नायनो गोसोबा नोंथाङा थांनानै बे चेनेलाव नायनो हागोन आरो बे चेनेलाव अनलि आंनिल' एलबाम्सफोर नुनाय नङा जेनेबा आंनिजों लोगोसे गोदान गोदान फेसखौबो आं लन्च खालामगोन आंनि चेनेलावहाय आंनि प्रडाक्शनाव आरो मा होनो गुबुन गुबुन मुंदांखा एक्टर एक्ट्रेसफोरखौबो नुगोन आरोना बिसोरनि मिउजिक भिडिअखौ आरो आं ट्राइ खालामगोन जे बर' कालचारखौ आं एसे जा हायो एसे जौगाहोलांनो आरो एसे इउनिक बा एसे मडार्न बा एसे हाइ लेभेलनि बानायनो बाट दायो बेबायदि एसे नर्मेल भिडिअखौनो नायथ'नांगोन आरोना मानो होनना बुंबा दाथ' लकडाउन जेरावबो थांनो हाखाया बेखायनो लकेलावनो खालामनाय जादों स' बेखौ नोंथांमोना एक्सकिउज खालामगोन होननानै आङो आसा खालामबाय स' बाय बाय थेंक इउ